खुलुमबाय गिबियावनो गोनांथारखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुलाइनि 20 थारिख दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुलाइनि 20 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना आगस्टनि 3 थारिखआव खै हाजार नोंथांमोना मोनमारनो हागोन दायो जोंहा बियो कनफार्म जानानै फैबाय दा बेनिखायनो नोंथांमोना जेनेबा आगस्टनि 3 थारिखआव अरुणोदय स्किमनि जै 1250 थाखा फैसाखौनो मोनगोन ना नोंथांमोना 3000 फैसाखौ मोननो हासिगोन दा बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो अरुणोदय स्किमनि बागैनो गोदान एप्लाइ जोंहा माब्ला जागोन आं बिनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जोहै दायो बेनिफिसियार लिस्टआव दङ एबा मुलाम्फाखौ नोंथांमोना मोननो हागासिनो दङ दाथ' मोनथ'वाखै अब्लाबो जेनेबा नोंथांमोना सिगाङावबो 9000खौ मोननो हाखादों दा नोंथांमोना नैबे एलपिजि गेसनि थाखाय जा 250 थाखा नोंथांमोना फैसा मोननांगौ एबा होगोन होननानै जा जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन दा बेखौलाय नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो PMAY-G सरकारि न'नि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरगोन दा बेनिफ्राय नोंथांमोना नैबे आगस्ट मासाव रेशन कार्डनि जोहै दालि सिनि संख्रि जानाय थावखौ नोंथांमोना मोनमारनो हामारगोन ना हामारा आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों नाथायबा दायो निउसफ्रा हले जाथामलासो ओंखारना फैदों जेनेबा खै थारिखआव मोनगोन बेबोथ' फिक्स जायाखै आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना मा माखौ मोनमारनो हागोन दा बेबो जोंहा फिक्स जानानै फैयाखै दा बेनिखायनो आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिफ्राय नैबे CM ट्रेभेल स्किमनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरगोन दा बेजों लोगोसेनो जिबन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किम दा बेफोरनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना दिनैनि माखासे स्किमफोरनि गोनांथार आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोनजोबनो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं नोंथांमोननिसिम दानिया नैबे अरुणोदय स्किमनि बागैनो खोन्थाहरनोसै मानो होनोबा दायो जेबो कनफार्माथ' जायाखैमोन नालाय दिनैसिमाव आरो नाथायबा दायो कनफार्मा जानानै फैबाय दा नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ बेसेबां मोननो हागोन ना आगस्टनि 3 थारिखआव नोंथांमोना 3000 फैसाखौ मोननो हाला आं मोननो हायैखौ बुंहरग्रोखाबाय नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन 1250 थाखा फैसाखौनो नोंथांमोना मोननो हागोन नैबे आगस्टनि 3 थारिखआव दा नोंथांमोना बेखौ मिथिनानै मोननो हाबाय जानो हागौ नाथायबा बाथ्राया बिसोर 3000खौ माला खालामनो हागोन नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन इलेक्सननि समाव अरुणोदय स्किमनि फैसाखौ 3000 खालामना होनो नांगौ होननानै नाथायबा गैया दिनैसिमाव जेबो खबर गैया माब्ला खालामना होगोन बेखौ दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना दायो बेखौ मिथिना मोननो हाबाय आगस्टनि 3 थारिखआव अरुणोदय स्किमनि जोहै नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन 1250 थाखा फैसाखौनो नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ गाव सभा जागोन BCDC अफिसाव जोंहा मिटिं खालामनाय जागोन दा बेवहाय नोंथांमोना गासिबो थांनांगोन अरुणोदय स्किमनि थाखायनो आरो माखासे बे खोथा बाथ्राबो सावरायलायनाय जागोन चिफ मिनिस्टार बिथाङाबो नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ मिथिहोहरगोन नैबे अरुणोदय स्किमनि बागैनो दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो मिटिङाव थांनानै नोंथांमोना एटेन्ड खालामहैबानो जाबाय दा बेनिफ्राय गोदान एप्लाइ माब्ला जागोन दा गोदान एप्लाइनि बागैबो नोंथांमोना नैबे आगस्टनि 3 थारिखआवनो मिथिना मोननो हागोन जायखिजाया एसे उनावनो गोदान एप्लाइबो जानो थांगासिनो अरुणोदय स्किमनि थाखाय दा बेखौबो मिथिना लाबानो जाबाय दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोननि आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक जाखाबायबा नोंथांमोना टेनसन गैला नैबे अरुणोदय स्किमनि 1250 थाखा फैसाखौ आगस्टनि 3 थारिखआव नोंथांमोना लोगो लोगो मोननो हाखागोन जायफोर नोंथांमोननि आधारा बेंक एकाउन्टजों लिंक जाबायबा नाथायबा जायफोरनिया लिंक जायाखै दा नोंथांमोना मोननो हागोन हाया दा बेखौ हले आं जेबो बुंनो हाया नाथायबा ओरैनो जा नटिफिकेसन होदों बेहाय नायनो थाङोबाथ' नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा आधारा बेंक एकाउन्टजों नोंथांमोननिया लिंक जायाखैबा दा बे जाहैबाय दा बेनिफ्राय अरुणोदय स्किमनि जोहै जायफोर नोंथांमोना मुलाम्फा मोननो हागासिनो दं दा नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन जेनेबा LPG गेसनि थाखाय एबा संग्रा गेसनि थाखाय जेब्लानो नोंथांमोना गेसखौ सोगोन अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगोन नोंथांमोना 250 थाखा नोंथांमोननिसिम साबसिडि होगोन एबा फैसाखौ हरफिननाय जागोन बेबादि होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन दे दा बिनि बागै दिनैसिमबो जेबो खबरा गैला बेखौलाय बुंनो नांगोन आरो बाजेटआव बिनि बागैबो मेनसन खालामनाय जायाखै नाथायबा बिथांमोना नोंथांमोननिसिम थांनाय जानुवारि मासनिफ्रायनो होनायनि रादायखौ नोंथांमोननिसिम होदोंमोन नाथायबा बिथांमोना दिनैसिमबो बे जा रादाय होदोंमोन बेखौ बिथांमोना मावफुङासै
दा बेनिखायनो एप्लाइथ' खालामजोबखाबाय नङा होमबा जोंनि नैबे बिटिसिआवल'सो एप्लाइ खालामनाय जायाखै बिटिसिनि बाहेराव नैबे एलपिजि गेसनि 250 थाखा फैसानि थाखाय जोंहा फर्म फिलआप खालामनाया जाखाबाय फर्म होनाया जोंहा जोबनानै थांजोबबावबाय फर्मखौबो जोंहा साबमिट खालामना होजोबबाय नाथायबा बिथांमोननो हले होखानांगोन मानो होनोबा एप्लाइ खालामनानै जाखांनानै जुदि 250 थाखा फैसाखौ होआबा बोरैबा जागोन नङा होमबा बाथ्राया दा बेनिखायनो बे खामानिखौ नोंथांमोना एसे उनावनो जागोनखौ आसाखौ लानांगोन आगस्टनि 3 थारिखआव बिनि बागै नोंथांमोना खबरखौ मोननांगोन चिफ मिनिस्टार बिथांनो नोंथांमोननिसिम बिनि बागै माखासे बाथ्राखौ बुंनो हागौ बादि आंनि फोथायनाय आरो आं माने सानदों आरो बे बाथ्राखौ बुंगोन होननानै मानो होनोबा एप्लाइखौ खालामनानै जुदि फैसाखौ सोना होआबा ओरैबायदि थगायनाय जागोन माथो दा बेनिखायनो नोंथांमोना जायखिजाया देग्लाय बोसोराव मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय नैबे एलपिजि गेसनि 250 थाखा साबसिडि फैसाखौ दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय रेशन कार्डनि जे नोंथांमोना दालि सिनि संख्रि जानाय थावखौ नोंथांमोना बिनामुलिया माने फैसा होनालासिनो नोंथांमोना मोननो हासिगोन नामा दा बेबो दिनैसिमबो कनफार्मा जायाखै होननानै बेबो बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा मानो होनोबा आगस्टनि 1 थारिखआव होगोन दा बेखौबो दिनैसिम माने कनफार्म जायाखै आरो आगस्टआवथ' होगोन होननानै बुंगासिनो दं दा बेनिफ्राय नोंथांमोना आगस्टनि ओरैनोथ' बुंनो थाङोबा 1 थारिखआवनो नोंथांमोना माइरंखौ मोननो हायो नङा होमबा आरो सिगाङाव दालि सिनि संख्रिखौबो नोंथांमोना 1 थारिखआवनो मोननो हादोंमोन दा बेनिखायनो नैबे आगस्टनि 1 थारिखआव मोनगोनाथ' जोबोद चान्सआ बारा जेरैबायदि चिफ मिनिस्टार बिथाङा बुंबाय थादों आगस्टआवनो होगोन होननानै नाथायबा बाथ्राया बिसो दायो जानानै फैदों दालि सिनि संख्रि आरो बिनिफ्राय जानाय थावखौ नोंथांमोना मोनजोबनो हागोन ना हाया बेसो आरो बाथ्राया दा बिनिफ्राय नैबे जानाय थावखौ माने दाबो बिथांमोना आगस्टआव होथ'नाय नङा बादिसो दायो खोनानो मोननाय जादों दै नैबे जानाय थावखौ जा 1 लिटार बिथांमोना होगोन होननानै बुंदोंमोन इलेक्सनखौ जोङो देरहानो हायोबा सरकारखौ खालामफिननो हानाय लोगो लोगोनो जोङो दालिजों लोगोसे दालि 1 केजि फ्रियाव सिनिखौबो 1 केजि फ्रियाव संख्रिखौबो जोङो 1 केजि फ्रियाव जानाय थावखौबो 1 लिटार खरि जोङो फ्रियाव होगोन होननानै जा नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन दा बे जानाय थाव होनायनि बाथ्राया हले दायो एसे गोजानावसो दङसो दे एसे उनावसो बेखौ बिथांमोना होनायनि बाथ्राखौ दायो खोनानो मोननाय जादों जोंनि नैबे आसामनि माखासे मिनिस्टार बिथांमोननिफ्राय आङो मैयासो मोनसे लाइभ नायदोंमोन फेसबुकआव नैबे पिजुस हाजरिका दा बिथाङा बाथ्रा बुंनाय बादिबाथ' जानाय थावखौ एसे उनावसो होगोन बायदि आं मिथिनायाव आरो जा बुजिना मोनदों बिथाङा जा बाथ्रा बुंदों दा बेवहाय आं नायनायाव दा आं बेखौ बुजिना मोननो हानाय जादों जानाय थाव जा होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदों दा बेखौ एसे उनाव मावफुंनायनि बाथ्राखौ आं एसे माने बुजिना मोननो हानाय जादों आरो एसे बेबादिसो बाथ्राखौ बुंदों आरो दा बेनिखायनो आसाया खम होननानै बेखौ बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा नैबे आगस्ट मासाव नोंथांमोना जानाय थावखौ मोनगोन दा मोनोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा गावसोर रादाय होनाय बादिबाथ' नोंथांमोना मोननांगौ नङा होमबा मोनोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नाथायबा सोआबासो हले बाथ्राया गाज्रि जागोन होननानै बेखौ बुंनो नांगोन बिथांमोना बुंदोंमोन इलेक्सनाव जोङो देरहानानै सरकार दानो हाबानो होगोन होननानैथ' बुंदोंमोन दा जुदि गोजानाव थाङोबा एसे एक्सटेन्ड खालामबाय थायोबा एसे उनाव होगोन होननानै दा बे एसे जाल्ला जायो आरो दा जिखायानो जा मोनो आगस्टनि 1 थारिखआव बयबो नेदो बारा गोबावथ' गैलानोसै नै 10 दिनल'सै दा बे 10 दिनावनो जों मिथिना मोननो हासिगोन आरो 10 दिननि उनावनो नोंथांमोना रेशन कार्डनि जै मा माखौ मोनमारा बेखौ दा हले कनफार्मा जाथ'वाखै आरो जानाय थावखौ नोंथांमोना मोनगोना दा बे जाहैबाय बेनि आपडेटआ दा बेनिफ्राय नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसायालाय दा दायो ओरैबायदि जानानै दं दे बबेबा समस्थियाव नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो हायाखै दा बेहाय समस्ति वाइसआव माने होबावगोन बेबायदि एसे खौरां मोनज्रांनाय जादों जेनेबा जायफोर 10,000 फैसाखौ मोननो हायासैना दाख्लै जा दंफां गायनायनि 10,000 फैसा होनाय जादोंमोन चेक होनाय जादोंमोन दा जायफोर बिथांमोना मोननो हायासै दा बेखौ समस्ति वाइसआव मोनै बिथांमोननिसिम माने होनायनि एसे खौरांखौ जोङो मोननाय जादों माने होगोन बायदि आरो खौरां दा कनफार्म जाथ'वाखै अब्लाबो माने होगोन बेबादिखौ एसे माने खोनानो मोननाय जादों आरो एसे उनाव जोङो बेनि बागै कनफार्मखौ मोननो हागोन ओरैनोथ' चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौबो बाथ्राखौ बुंदोंमोन जेनेबा जायफोर नोंथांमोना दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो हायासै जेब्ला जोङो 25,000 फैसाखौ सोना होगोन अब्ला जोङो जायफोर 10,000 फैसाखौ मोननो हायाखै दा नोंथांमोननिसिम जोङो 10,000 फैसाखौ सोफानो हागोन दा बेनिखायनो 35,000 नोंथांमोननिसिम होनाय जागोन जायफोर दाख्लै 10,000 फैसाखौ मोननो हायासै होननानै बिथाङा रादायखौ होदोंमोन नाथायबा दा खोनानायाव बेबादि जादों आरो एसे माने मिथिना मोननो हानाय जादों समस्ति वाइसआव जायफोर माने दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ माबा मोनसे जाहोननि थाखाय मोनासैबा दा बिथांमोननिसिम माने होगोनखौ एसे उनाव बेबादि खोनानो मोननाय जादों दा बेखौ जोङो कनफार्म जानो थाखाय साननैसो नेनो नांसिगोन दै जायफोर 10,000 फैसाखौ मोनाखै नोंथांमोना टेनसनखौनो लानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोनाथ' मोननो हाखागोनखा नाथायबा एसे सम नोंथांमोना नेनो नांसिगोन होननानै बेखौ बुंनो नांसिगोन दा बे जाहैबाय दंफां गायनायनिया
दा 25,000 फैसाखौथ' मिथिखाबाय नोंथांमोना देग्लाय बोसोरावथ' मोननो हाखाला माब्ला मोननागोन फैगोन बोसोरफ्रावसो नोंथांमोना मोनगोना चान्सआ दङ नाथायबा देग्लाय बोसोरावनो 25,000 फैसानि थाखाय जा खामानि जोंहा जानांगौ बे जोंहा जागोन दाथ' जोंहा जागासिनो दं नङा होमबा दा बेनिखायनो फैगोन बोसोरहालागै नोंथांमोना दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन दा बे जाहैबाय 25,000 फैसानिया दा बेनिफ्राय जिबन प्रेरणा स्किमनि नैबे सीएम ट्रेभेल स्किमनि बागै आं खोन्थाहरनो सानग्रोबाय दा बे सीएम ट्रेभेल स्किमनि बागै नोंथांमोना गोबांनो एसे कनफिउजन जानानै दङ जेनेबा मालानिफ्राय जामारगोन एप्लाइआ बायदि रोखोमनि नोंथांमोना सोंहरगासिनो दङ आरो सिगाङाव जायफोर एप्लाइ खालामनाय बिनि बागै आरो लिस्ट ओंखारना फैबावगोन नामा बायदि बायदि नोंथांमोना बुंहरदों आरो जेनेबा लिस्ट आरोबाव ओंखारना फैबावगोन दा बेखौ बुंनोथ' एसे गोब्राब जागोन आरो फैनायानो नङा बेबादि नोंथांमोना सानखाबानो जाबाय सेकेन्ड लिस्ट बेबादि ओंखारना फैगोन बेबादिथ' एसे आसाया खमखा दा जेखियानो जाया माने गोदान एप्लाइथ' जाखासिगोन होननानै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों नालाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना जेनेबा सिगाङाव एप्लाइ खालामदोंमोन इन्टारभिउबो होदोंमोन नाथायबा सेलेक्ट जायासै नोंथांमोना नैबे 2 लाख फैसानि थाखाय दा नोंथांमोना सेलेक्ट जायाखैबा नोंथांमोना माने एप्लाइखौ खालामफिननो हायो बेबादि नङा जेनेबा नोंथांमोना मोननो हायासै दा बेनिखायनो एबाराव नोंथांमोना एप्लाइ खालामनो मोननाय नंला बेबादि नङा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो आरो नोंथांमोना सेलेक्ट जायोबा उनाव इन्टारभिउ होनानै नोंथांमोना नैबे 2 लाख फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बेनिफ्राय बाखिखिनि जायफोर नोंथांमोना दाख्लै 75,000 मानसिफ्रा 75,000 खरि फैसा जायफोर नोंथांमोना मोननो हानाय दा नोंथांमोना 25,000 फैसाखौ एसे उनावनो मोननो हासिगोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय जायखिजाया देग्लाय बोसोराव मोननो हासिगोन आरो जायफोरा 75,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हानाय 25,000 फैसाखौ नोंथांमोना एसे उनाव मोननो हासिगोन दा बिनि उनाव नोंथांमोना आरोबाव 1 लाख फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम बेखौ फोरमायथिनानै होबाय दा बिनिफ्राय गोदान एप्लाइआबो जोंहा एसे उनाव जागोन होननानै बेखौ बुंदों आरो गासै 50,000 मानसिफोरनि थाखाय जागोन बेनिखायनो गोबां नोंथांमोना एप्लाइथ' खालामनो हागोन आरो जोंनि नैबे बिटिसि आवबो 2 लाख फैसानि थाखाय एप्लाइ खालामनाया जागोन होननानै जोंनि नैबे बिटिसिनि सरकारा नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन नैबे आसामनि एसेम्बलि इलेक्सना जोबनायनि उनावनो बिटिसिनि 2 लाख फैसानि थाखाय एप्लाइ खालामनाया जागोन जेराव गासै 20,000 लाइमोनफोरनो सासेयाव माने 2 लाख खरि फैसाखौ होनाय जागोन बेबादि होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होनाय जादोंमोन दिनैसिमथ' जेनेबा एप्लाइआथ' जाथ'वाखै अब्लाबो आं सानदों एसे उनाव जागोन बादिया बाजेटआ जोंनि बिटिसिआवबो जागोन नालाय दा बिनि उनाव नोंथांमोना नायदो बिथांमोना जा बाथ्रा बुंदोंमोन बिथांमोना बे खामानिखौ मावगोन ना मावा नोंथांमोना जुदि बिथांमोना जा रादाय होदोंमोन बेखौ मावाबा नोंथांमोना बेखौ क्रिटिसाइज खालामबानो जाबाय नोंथांमोना आंथ' बेखौ बुंहरखायो आरो सोंखारिनांगौ सरकारखौ गावसोरनो रादाय होदोंमोन नालाय इलेक्सननि उनावनो बिटिसिआव आरोबाव 2 लाख फैसानि थाखाय एप्लाइ खालामना जागोन होननानै जा रादाय होदोंमोन दा बेखौ बिथांमोना जुदि मावफुंनानै होआबा थाबैनो दा नोंथांमोना बेखौथ' बयबो माने मोनथायनो थाखाय क्रिटिसाइज खालामनो थाखाय नोंथांमोना सोंखारिनो थाखाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंखानाय जाबाय दा जेखियानो जाया माने एसे नेबानो जाबाय बिटिसिनि बाजेटफोरखौ जानो होबानो जाबाय बिनि उनावसो जों मिथिना मोननो हासिगोन जे नैबे बिटिसिआव 2 लाख फैसानि थाखाय एप्लाइ खालामना जाथ'गौना जाथ'वा बेखौ दा बे जाहैबाय बिटिसिनिया सीएम ट्रेभेलनिया दा बेनिफ्राय रेशन कार्डनि गोदान एप्लाइफोरखौ आं बुंबाय थादों नोंथांमोननिसिम आगस्टनि 1 थारिखफोरनि उनफ्राव एप्लाइखौ खालाम होननानै दा सरकारनि खामानिफ्रा जागायजेनबाय अब्लाबो आगस्टनि 1 थारिखफोरनिफ्राय नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय बोरै एप्लाइ खालामनांगौ आं बिनि बागैथ' भिडिअ खालामना खोन्थाहरखांखाबाय जब कार्डफोरनि थाखायबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय आगस्टनि 1 थारिखनि उननिफ्राय दा बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिफ्राय जिबन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि फैसाखौ आगस्टनिफ्राय नोंथांमोना सेप्तेम्बरनिफ्राय नोंथांमोना 100% मोननो हासिगोन बेथ' जोंहा कनफार्म जाबाय नाथायबा खै थारिखआव मोननो हागोन बे माबा जायाखै एप्लाइ खालामनाया निजुत बाबु निजुत मयना स्किमनिया नैबे आगस्ट मासनिफ्राय जानो थांगासिनो दं चिफ मिनिस्टार बिथाङा बाथ्रा होनाय बायदिबा दा बेनिफ्राय जिबन प्रेरणा स्किमनियाबो बेखौ नायोबा नैबे आगस्ट नङाबा सेप्तेम्बरनिफ्राय एप्लाइ खालामनाया जागोन बायदि दा बेनिखायनो एसे सम नोंथांमोना नेनो नांसिगोन कनफार्म जानो थाखाय नाथायबा मोनसे बाथ्राखौ आं बेखौ बुंहरनाय जादों दे जिबन प्रेरणायानो जा निजुत बाबुआनो जा निजुत मयना स्किमानो जा जाय स्किमखौ नोंथाङा एलिजिबल जानानै दं दायो एप्लाइ खालामनो थाखाय दा नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन जुदि नोंनि बे आधारा बेंक एकाउन्टजों लिंक जायोबासो दा बेनिखायनो लिंक थाथारनाय जानांगोन आरो नोंथांमोना फैसाखौ मोननो थाखाय एप्लाइ खालामबाबो नोंथांमोना नङाबा मोननो हानाय नङा दा बेनिखायनो गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव दानो थांनानै एप्लाइखौ खालामना लाहैखा दानो जोबोद मोनसे मोजां चान्स खालामनानै बेखौ बुंनो नांगोन खामानिखौ मावनानै लानो थाखाय जाहाथे नोंथांमोना जिबन प्रेरणायानो जा निजुत मयना स्किमानो जा निजुत बाबुआनो जा जाहाथे सेप्तेम्बर मासाव फैसाखौ मोनजोबनो हायो गावबागावनि आधार कार्डखौ चेक खालामना नाय आधार कार्डजों नोंनि बे बेंक एकाउन्टआ लिंक जागोन ना जायाखै बेखौ जुदि लिंक जाबायबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नोंथांमोना फैसाखौ मोननो हासिगोन नाथायबा लिंक जायाखैबा हले नोङो जिबन प्रेरणायानो जा निजुत बाबुआनो जा निजुत मयना स्किमानो जा नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा दा बेनिफ्राय
नैबे PMAY-G सरकार न'नि बागै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरखादोंमोन खामानिया जोबोद गोख्रैनो जागासिनो दं होननानै बुंखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जादों बेहाय मालायनि जों खोथा गैया जेनेबा सोरनिबा खामानि जानाय जाय जों खोथा गैया जुदि नोंनि बे खामानिया थाब जायोबा नोङो सरकार न'नि फैसाखौ मोनग्रोनो हागोन जाहैबाय जोंनि नैबे मिनिस्टार बिथाङानो बेखौ बुंदों आरो दा बिनिखायनो जायफोरनिया फिजिकेल भेरिफिकेसन जाबाय दा बिनि उनाव सेंसन नोङो मोनग्रोनो हायोबा बिनि लिस्टआव नोङो सेलेक्सनखौ जाग्रोनो हायोबा नोङो सरकार न'नि फैसाखौ मोनग्रोनानै नोङो सरकार न'खौ लुग्रोनो लानो हागोन जाहैबाय दा बेखौ नोंथांमोना निस्सय मिथिनानै जोबोद मोजां मोनदों जानो हागौ माने दाथ' नै सेंसनाथ' जागासिनो नङा नाथायबा सोरबा फैसाखौ सेंसन जादोंबाबो मोनथ'नो हायाखै आरो आं नोंथांमोननिसिम दहाय बिनि फेसिलिटिखौ बोरै नायनांगौ आं बिनि बागै खोन्थाहरनाय जादोंमोन सोर सेंसन जादों जायाखै बेखौ बोरै नोंथांमोना नायनो हायो आं बेखौ खोन्थाहरनाय जादोंमोन दा बेवहाय नायोबा सेंसनखौथ' जेनेबा दाबो मोनगासिनो दङ नाथायबा फैसाखौ मोननो हाथ'वाखै आरो प्रायरिटि बेसिसाव फैसाखौ सोंनाय जायो नालाय दा बेनिखायनो लासैनो सेंसन जानाय लोगो फैसाखौथ' मोनखायोखा बेखौ टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नाथायबा एसे नोंथांमोना सम नेलायनो नांगोन आरो नोंथांमोना सरकार न'नि फैसाखौ मोननानै न'खौ लुनो थाखाय दा बेखौ आं बुंनाय जाबाय जायखिजाया माने दायो मोनलांबाय थाखाबाय नालाय सेंसन फारि माने फैगोन बोसोरसिम बेबायदिनो मोनलांबाय थागोन आरो जायफोर नोंथांमोनानो बिनि लिस्टआव सेलेक्ट जागोन नोंथांमोनानो सेंसन मोननानै फैसाखौ मोननो हागोन नाथायबा बेनो आरो बाथ्राया नोंनि बे आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जाथारनांगौ दे सरकार न'नि फैसायाबो हाबनो थाखाय दा बेनिखायनो जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामदोंबा सरकार न'नि थाखाय नोङो मा खालाम एप्लाइ खालामनाय समाव नोङो जा बेंक एकाउन्ट नोङो होदोंमोन ना दा बे बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जागोन ना जायाखै बेखौ चेक खालामना नाय मानोना जुदि नोंनि बे आधार बेंक एकाउन्टजों लिंक गैयाबा नोंनि बे सरकार न'नि फैसाखौ नोङो मोननो हानाय नङा दा बेनिखायनो खामानिखौ दानो मावखाना लायोबा जोबोद मोजां होननानै बेखौ बुंनो नांगोन नोंथांमोना गासिबो चेक खालामना नाय गावबागावनि आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जागोन जायाखै आरो जुदि जानानै दङबा नोंथांमोना मोननो हागोन नाथायबा जायाखैबा गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानै गोख्रैनो गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाहै अब्लासो नोंथांमोना सरकारि न'नि फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दा बेखिनियाव नोंथांमोना माखौबाफोर सोंनांगौ दङबा माखौबाफोर बुजिना मोनासैबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो इन्सटाग्रामाव आंखौ बयबो फल' खालामबानो जाबाय कमेन्ट बक्सआवबो होदों आं पिन कमेन्ट बक्सआव भिडिअनि डिसक्रिपसनावबो होनानै दोनदों इन्सटाग्रामनि आइडिखौ नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय डाइरेक्ट नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ गोनांथि दङबा नोंथांमोना डाइरेक्ट माने लोगो नोंथांमोना आंनिफ्राय रिप्लाइखौ मोननो हागोन एसे गगा मोननानै दङ दा बेनिखायनो बाथ्रा बुंनायाबो बोरैबा थाबथा थुबथा बोरैबा जालायलांबाय थादों आरो मायाबा बुंनांगौआ मायाबा बुंलांबाय थादों दा बेनिखायनो आंनि मायाबाफोर बुंहरनायफोराव गोरोन्थिफोर जाफ्लांबायबा नोंथांमोना निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय बे दाउ माखासेयाबो ओरैबादि गाबगासिनो दं बे खाथियाव दे जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों बेखिनि आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय गोजोन्थों